हेलौ लोगोफोर, आं दिनै दुब्लियाव थांनायदों। माने दुब्लियाव थांनायनि जाहोनानो जाबाय माइ इसे गायदोंमोन। बे माइयानो ओरैबायसा डेन्जार घटना जादों। माइयाव डेन्जार एम्फौ दोङोनो जोंनियाव। डेन्जार एम्फौआ माने माइखौ गासैनिबो माइखौनो अख्लायजोबदों। जाहानि माइखौबो अख्लायदों होनदों। माबायदि अख्लायदों बेखौ नायनो थांनि आं दा दुब्लियाव फैदों माने माइखौ नायनो। माइया माबायदि जादों, माबायदि अख्लायदों। एम्फौआथ' गासैनि माइखौबो अख्लायजोबदोंनो। बेखौ नायदों आं। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोनाबो नायदो माबायदि अख्लायदों। जोंहानि माइ बा गासै रायजोफोरनि माइफोरखौ माबायदि अख्लायदों नोंथांमोना नायदो। नायदो लोगोफोर, गसा मोनसेयाव बेसेबां गिदिर एम्फौ। नैबे मासे आरो नैबे मासे, मानै, माथाम, माब्रै। गसा मोनसेयावनो माब्रै दङ एम्फौआ। नायलाय बेसे गिदिर। बेबायदि एम्फौआ जुदि माइ अख्लायोब्ला, हाजार माइ अख्लायोब्ला माबायदि जागोन। माइया माबायदि सिरिदों नाय नोंथांमोना। बेबायदि माने गासैनिबो माइयाव अख्लायदों। लोगोफोर, बेसे डेन्जार अरस'दो गोरलै माइफोरखौ। माइयानो गैया नै। बेबायदि माने माइ गैया जादों। गोरलैखौ बांसिन अरस'दों। आरो मोननाया एसे खम जादों। थेवब्लाबो माइयानो गैया नै। गसासेया एसे गिदिर, खिन्थु दाइब्रैल' दं। ओरैबायसा दुखुनांथाव रायजोफोर, माइ गायग्राफोरा। माइखौनो गोबां न'खरानो माइखौनो हानो मोनला। जोंनि जायगायाव ओरैबायसा जानानै दं। हानानैबो जेबो लाब गैला। हाजिरानि बा खामलाफोरनि दामखौनो मोननाय नङा, इदि जानानै दं। बेनिखायनो गोबां मानसिया दुखु मोननानै माइखौनो हायालाफानो दोनजोबदों। रायजोफोर, माइयानो गैया नै। हालायनो हायि जाना दोङो। नायनाय लान्द्रु माबायदि। माइयानो गैखाया। नायनाय गालांजोबनो गोनां। माइखौनो गालांलायनांदों। बिदि लान्द्रु जाजोबदों। थबस्र'। माइ गोरलैफोरखौ बिदि अरस'दों। माइ गोमोनाथ' इसे दंबावो। माइयानो गैया मानसिफोरनिया। नायलाय थाब जाय जेरै हागो हादो मानसिफोरा। गोरलैबाबो फोथाराव माइया गोबां जोब्बाय। नाथाय दुखु नांदो मानसिफोरा, माइखौनो मोनाखै हानानैबो। माइयानो गैखाया नै लोगोफोर। नायलाय जोबोद दुखुनांथाव। आंनि माइया मा जाजोबखो। गायसेयाव जोबोर दैयाव एसे बुरजा गोलैना दं। एम्फौआनो माने ओरैबायसा अरदो। लामब्रे जाजोबना दं। माइयानो गैया। फांसे गसासेयाव नै माइखौ माबायदि अरस'दों नाय। दुखुनांथाव आरो मानसिफोरा जोबोद दुखु नांदों। माइ गायनानैबो इदि जायोब्ला नै बायदि ओरैबायसा डेन्जार एम्फौ अरदो। माइयानो गैया रायजोफोर। नायनाय बेखौ गासैबो एम्फौआनो अरस'जोबनाय। माने गसा मोनसेयाव दाइबाल' दं। दाइथाम, दाइब्रै। बेबो गासैबो अरस'जोबनाय। जेनथेनसो दं। बिजौआवल'सै। खालि गासैबो अरस'जोबनाय नै माइया। हामानि गासैबो माइ गोजा। सिबथुमबा बिराद मोनगोन। जोबोर मोनगोन माने। ओरैबायसा अख्लायजोबदो एम्फौफ्रा। सप्तासेयाव ओरैबायसा एम्फौ जायो। गुदियावसो थायो। एम्फौनि मुलि होबाबो जाया। नै मासे बेबायदि हा सिङाव। माइयानो गैया मानसिफोरनिया। दा जोबोद दुखु नांबाय मानसिफोरा।
गोबाङानो माइ हानोनो गिलायलांबाय, माने हाजिरानि दामानो ओंखारला। बेनिखायनो माइखौनो सोरहाबा न'खरा माइखौनो हाला बायदि जानानै थाबाय। सोरबा न'खराथ' माइखौनो हायाखै। आं नायबाय, नोंथांमोना नुबाय बेखौ। बेनिखायनो माबायदि दुखुनांथाव जादों नोंथांमोना फोरमायनो हासिगोन आरो। एसेनोसै भिडिअ'आ।